खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो साथाम बर' सुबुङा आसाम गौरव मानबान्था मोननो हादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जनता भवननिफ्राय मनज कुमार बसुमतारी धरनीधर बर' आरो कल्पना बर' बिथांमोननो आसाम गौरव मानबान्थाखौ होनो थाखाय फोसावदों साहा आसामाव अमा फालांगिरिफोरखौ दैदेननायनि थाखायनो मनज कुमार बसुमतारीनो बे बान्थाखौ होनाय जादों साहा आसाम जेरै सिलाफोथार धेमाजि आरो जुनाय बेफोराव मनज कुमार बसुमतारीया सासे गार्जियान महरै अमा फालांगिरिफोरनो लामा दिन्थिनायनि थाखाय आरो आसामनि थागिबिफोरखौ गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामनानै होनायनि थाखाय बिथां मनज कुमार बसुमतारीखौ मान होनो थाखाय आसाम गौरव मानबान्थाखौ होनो फोसावदों बिथाङा सिम्बाय'टिक फुड प्राइभेट लिमिटेडखौ खुलिदोंमोन आरो कमार्शियेल फिगारिनि थाखाय नेदारलेण्ड आरो बेलजियामाव ट्रेनिं लादोंमोन धरनीधर बर' बिथाङा काजिरङा नेशनेल पार्कआव जिब जुनार आरो बिफां लाइफांखौ रैखा खालामनायाव गोबां बिहोमा होबोदों जायनि थाखाय बिथाङा आसाम गौरव मानबान्थानि थाखाय सायख'जादों बिथांमोननि अनगायैबो अदालगुरिनि अंगनवाड़ी मावथि कल्पना बर' बिथाङा मालनिउट्रिसन एबा मोजां जानाय आदारनि आंखालाव गोग्लैनाय खुदियाफोरखौ मोजां जानाय आदार जगायनानै गोबां मदद खालामदों जायनि थाखाय बिथांनोबो बे बान्थाखौ होनो थाखाय सायख'नाय जादों BPF दोलोआ बेरेखा दोलो महरै गोख्रोङै बाहागो लाजेननायनि उननिफ्रायनो दाब दाब जायगायाव BPF दोलोआ वार्कशप खुंदों मैयाबो क'क्राझार पर्बतजरायाव BPF दोलोनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मावथि आरो मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै हाग्रामा महिलारि बिथाङा वार्कशप खुंदों बिथाङा बुंथिदों दि बिटिआरआव इभिक्सन खालामनो दानि सोरखारनि जि थांखि बेनि हेंथा गामि दानख'नायनि हेंथा आरो मोन 16 डिपार्टमेन्टखौ दिसुनो गथायनायनि हेंथायै BPF दोलोआ जेब्लाबो गोख्रोङै गसंथेगोन गोनांथि जायोब्ला सुबुंखान्थिनि गेजेरजों सोमावसारगोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदोंदि प्रमद बर'आ गाव सालायनो हायैनि थाखायनो मोनखानाय मोन 40 डिपार्टमेन्टनि मादाव मोन 16 डिपार्टमेन्टखौ दिसुनो गथायदों बेबायदि दिसुनो गोहो होनाया जोंनि थाखाय बेसेबां खहा बिटिआरनिफ्राय गामि दानख'नांगौना नाङा आरो इभिक्सन खालामनांगौना नाङा बेफोर गासैखौबो लानानै समाजनि खामानि मावग्राफोर बुद्धिजीबिफोर आरो गार्जेनफोरजों सावरायलायनानै बिथांमोननिफ्राय बोसोन लागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावदोंदि प्रमद बर'आ बिटिसिखौ सिगां एबसुखौ जेरै सालायदोंमोन बेबायदिनो सालायगासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा COVID-19 नि भेक्सिन लायाब्ला BTC सेक्रेटारि अफिसाव हाबनो मोनला BTC प्रिन्सिपाल सेक्रेटारिया नटिस फोसावदों दि दानिया COVID-19 नि भेक्सिन लायाब्ला रावबो BTC सेक्रेटारि अफिसाव हाबनो मोननाय नंला COVID-19 नि भेक्सिन लानायनि सार्टिफिकेटखौ डिजिटेल नङाब्ला फिजिकेल फर्मेटआव अफिसनि गुबै गेटआवनो दिन्थिनो नांगोन अब्लासो BTC सेक्रेटारियेट अफिसाव हाबनो मोनगोन BTC प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेब्ला बे नटिसखौ फोसावदों अब्लानिफ्रायनो बे आयेना बाहायजादों गावबुरा पस्टनि थाखाय रां लानानै साख्रियाव थिसननायनि दायाव सानै ACS अफिसारखौ एरेस्ट खालामदों सासे आसाम सेक्रेटारियेटनि डिपुटि सेक्रेटारि एलियास आहमेद आरो गुबुना क'क्राझारनि सार्कल अफिसार बिक्रम आदित्य बरा सानैबो गावबुरानि सेलेक्शन कमिटिनि बर्ड अफ डाइरेक्टर्सनि सोद्रोमामोन आसामनि साउथ सालमारा मानकाचाराव सा 94 गावबुराफोरनिफ्राय रां लानानै गावबुरानि साख्रियाव थिसनलाय होनायनि केसावनो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाया जादों सा 94 गावबुरानि मादाव सा 70खौ मानकाचाराव आरो सा 24खौ साउथ सालमारायाव थिसनदोंमोन बे केसा थांनाय 2017-18निनोमोन दा चिफ मिनिस्टार स्पेशल भिजिलेन्स सेलनि गोख्रों सिग्रोमनायाव एलियास आहमेद आरो बिक्रम आदित्य बराखौ एरेस्ट खालामबाय बे जाख्ल'नाय केसाव आसामनि साउथ सालमारा मानकाचारनि डिसि अथिका सुल्तानानोबो सोंनाय फिनाय लानो थाखाय सामोन हरनाय जादोंमोन आरो बे केसावनो एडिसि साइबर रहमानखौबो चिफ मिनिस्टार स्पेशल भिजिलेन्स सेलआ एरेस्ट खालामखांबाय दिनै 5 डिसेम्बर तामुलपुराव EX-NDFB फोरनो 4 लाख रिहेबिलिटेशननि फिक्स डिप'जिट सार्टिफिकेटखौ गथायगोन आरो गाबोन अदेबानि 6 डिसेम्बराव क'क्राझाराव 4 लाख रिहेबिलिटेशननि फिक्स डिप'जिटखौ EX-NDFB फोरनो गथायगोन नाथाय गोबां EX-NDFB फोरानो बे हाबाफारिखौ दोनथ'नो खावलायदोंमोन मानोना गोबां EX-NDFB फोरनि मुङा भेरिफिकेसन खालामखांनायनि उनावबो जोबथा फारिलाइयाव फैयाखै होननानै फोरमायथिदोंमोन क'क्राझारावबो EX-NDFB P ग्रुप R ग्रुप आरो S ग्रुपनिया जयै खुद्रिसारदों बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझारनिफ्राय P ग्रुपनिया सा 667 नि मुङा थालांदों R ग्रुपनिफ्राय 180 नि मुङा थालांदों आरो बेबायदिनो S ग्रुपनियाबो थालांदों
भेरिफिकेशन जाखांनायनि उनावबो फाइनाल लिस्टआव मुं थालांदों बिथांमोननिया आरो गावनि सोरखार थासेयावबो बेबायदि जानांनायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों। एक्स-NDFBफोरा गोलाव सम हारिनि थाखाय सोमावसारनायनि उनाव गोरोबथा जानायनि उनाव सोरबा ना फाननानै जानो गोनां जादों, सोरबा बन फाननानै जानो गोनां जादों होननानै दुखु फोरमायथिदों बिथांमोना। बेनि थाखायनो एक्स-NDFBफोरनो दिनै आरो गाबोन रिहेबिलिटेसन होनो थाखाय सोरखारा जि थांखि लादों बे हाबाफारिखौ दोनथ'नानै खेबसेयैनो जयै होनो थाखाय खावलायदों बिथांमोनहा। रिहेबिलिटेसनखौ लानानै बिटिआरआव खुद्रिखांनायनि अनगायैबो बिटिआरनि बायजोआवबो खुद्रिखांदों। धेमाजि जिल्ला एक्स-NDFB वेलफेयार क'अर्डिनेशन कमिटिआ फोरमायथिदों दि धेमाजि जिल्लायाव एक्स-NDFB एस ग्रुपनिया 157निया भेरिफिकेसन जाखांबायमोन नाथाय फाइनाल लिस्टआव फैयाखै। बेल' नङा, दिनै आरो गाबोन जि तामुलपुर आरो क'क्राझाराव रिहेबिलिटेसननि फिक्स डिप'जिट सार्टिफिकेट रानगोन। बेयाव कार्बि आंलंनिफ्राय सासेनिबो मुं फैयाखै, धेमाजिनिफ्राय सासेबो मुं फैयाखै आरो गहपुरनिफ्रायबो फ्राय सासेनिबो मुं गैया होननानै फोरमायथिदों बिथांमोना। लोगोसे बिटिआरनि बायजोनि एक्स-NDFBफोरखौ लानानै माइगाब जुजाइ खालामदों आरो सोरखारा राजखान्थि गेलेनो नागिरदों होननानैबो अजद होबावो बिथांमोनहा। फोरमायथिदों दि 4,036 एक्स-NDFBफोरनि थाखाय 150 कौटि रां सेंसन खालामनाय जाबाय होननानै सोरखारा फोसावदोंमोन। बेनिनो गिबि खेबनि रिहेबिलिटेसन होनाय हाबाफारियाव फ्राय 1,000 सोनो होनाया जाखाबाय आरो बे खेबाव 2,700 सोनो होगोन। अब्ला होनो गोनाङा फ्राय जोबहैखाबाय। आद्रा थानायफोरनि थाखाय गोदानै बाजेट लाबोबावगोन नामा होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे जुदि गोदानै बाजेट लाबोफिनबावोब्लाबो 3 बोसोरनि सिगां माब्लाबाबो मोननो हानाय नङा होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। धेमाजि जिल्लानि एक्स-NDFBफोराबो बर' हारिनि थाखाय देहा मोदोम थै दान होदोंमोन। हारिनि थाखाय नांनायावनो गुबुन खामानिखौ जेबो सोलोंनानै लानो रोङासै होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे बिटिआरनि बायजोनि एक्स-NDFBफोरखौ माइगाब जुजाइ खालामालासे खेबसेयैनो थालांनायफोरनि मुंखौ सोफादेरनानै रिहेबिलिटेसनखौ होनो थाखाय BTC सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम खावलायहरो बिथांमोनहा। धेमाजि जिल्लानि अनगायैबो तामुलपुर आरो चिरां जिल्लायावबो एक्स-NDFBफोरा गोख्रोङै सोमावसारदों। गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स फेमिलि एस'सिएशननि खौरांगिरि मेल। सोरखारा गं 320 मुंख्लं नखरफोरनो होनो गोनां अनसुंथाइखौ होबाय होननानै फोसावनायखौ लानानै गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स फेमिलि एस'सिएशना बुंथिदों दि दिनैसिमबो क'क्राझार एक्स-NDFB मुंख्लं नखरनिफ्राय सासेबो मुंख्लंफोरनो होनाय बे अनसुंथाइखौ मोननो हायाखै होननानै। लोगोसे फोरमायथिबावदों दि 34 बोसोर बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव गोबां बर'फोरानो पुलिस मिलिटारिजों बुथारजानो गोनां जादों। गोबां आइजोफोरा रान्दि जानो गोनां जादों, सोरबा फिसा खोमानो गोनां जादों, सोरबा फिसाय खोमानो गोनां जादों, सोरबाया बियादै खोमानो गोनां जादों आरो फरायफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो पुलिस मिलिटारिफोरजों गोबां बुख्रुब बुसि खालामजादों, सोरबा थैनो गोनां जादों होननानै फोरमायथियो। बिथांमोननि जानानै रावबो बुंफैग्रा गैया, जायनि थाखाय गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स फेमिलि एस'सिएशन दानो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। आरो गोलाव सम बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनायजों लोगोसे नखराव सासेनो साख्रि होनो थाखायबो सोरखारखौ खावलायो गसाइगाव साब डिभिजन मार्टियार्स फेमिलि एस'सिएशना। कमार्शियेल पाइलट ट्रेनिं लानो गोसो गोनांफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नर्थ इस्टआव गिबि खेब कमार्शियेल पाइलट ट्रेनिं इनस्टिट्यूट मोननो हासिगोन। फैगौ बोसोर 2022 मायथाइनि जानुवारि दाननिफ्रायनो बेनि ट्रेनिं होनाया जागायजेनगोन। आसामनि लखिमपुर जिल्लानि लीलाबारी एयारपर्टआव कमार्शियेल पाइलट ट्रेनिं होनाया जागायगोन आरो बेनि थाखाय फैगौ 25 जानुवारियावनो बेखेवगोन। कमार्शियेल पाइलट ट्रेनिं होनायखौ रेडबार्ड फ्लाइट ट्रेनिं एकाडेमिया सामलायनायनि टेन्डारखौ मोननो हादों। बेनि अर्डारखौ एयारपर्ट अथ'रिटि अफ इन्डियाया इसु खालामखाबाय। बे कमार्शियेल पाइलट ट्रेनिं इनस्टिट्यूटआव बुहुमनि गासैबो पाइलट ट्रेनिं लानो गोसो गोनां बिथांमोनखौ कमार्शियेल पाइलटनि ट्रेनिं लानो थाखाय रेडबार्ड एभिएशना खावलायहरदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।